बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ। मैया थांनाय 5 खालार शुक्रबार खालि आसाम सोरखारा आसामनि 29,700 फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ बिलाइ राननाय हाबाफारिखौ जागायो। आसामनि टेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय आरो गोलाव सम फोरोंगिरि महरै फोरोंगिरि मावबोनाय फोरोंगिरिफोरनो गुवाहाटी नोगोरमानि हरहजाई स्टेडियामाव थिसनलाइ बिलाइ राननाय हाबाफारिखौ जागायो। आसामनि रांखान्थियारि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गिबि मन्थ्रि सर्बानन्द सोनोवाल बिथांमोना मख'नो गोनांदि गोलाव समनिफ्रायनो फोरोंगिरि महरै खाथिबोनाय फोरोंगिरिफोरजों लोगोसे टेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फोरोंगिरिफोरनो आसाम सोरखारा हरहजाई स्टेडियामाव फुंनि 11 रिंगानिफ्राय थिसनलाइ होनाय हाबाफारिखौ जागायदों। लोगोसे आसाम सोरखारा थांनाय 30 जानुवारि खालाराव सा 4,511 फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ गथायनाय जादोंमोन आरो फैबाय थानाय समाव थालांनाय फारिलाइफोरनि फोरोंगिरिफोरनोबो सोरखारा थिसनलाइ गथायगोन होनना फोरमायदों। नैथियाव भारतनि बिसायख'थि आय'गआ मोनसे फोसावदिं होदों दि आसामनि रायजो सभानि मोनसे मासिनि थाखाय उफ्रा बिसायख'थिखौ फैगौ मार्च दाननि 1 अक्ट'खालि खुंनाय जागोन। मख'नाय जायोदि बारग' MP बिस्वजित दैमारिया बिबान नागारनायनि उनाव रायजो सभानि मोनसे मासिया लांदां जानानै थानायलाय बेखौ आबुं खालामनो थाखाय उफ्रा बिसायख'थि खुंफुंनायनि थियारि खालामदों। BPF राजखान्थि हान्जानि बारग' दैदेनगिरि बिस्वजित दैमारिया गाव MP बिबानखौ नागारनायनि उनाव थांनाय 21 नभेम्बर 2020 निफ्रायनो आसामनिफ्राय रायजो सभानि मोनसे मासिया लांदां जानानै दंबोयो। गावनि मावनांगौ बिबान समा जोबस्लाबै समनि गेजेरावनो BPF दोलोनिफ्राय ओंखारनानै बिस्वजित दैमारिया जालांनाय BTC बिसायख'थिनि सिगां भारतीय जनता पार्टीआव हाबदों। बिसायख'थि आय'गआ मावखुलि सुलुंनि गेजेरजों मिन्थिहोनाय बायदिब्ला आसामनि बे रायजो सभानि उफ्रा बिसायख'थि खुंनायनि थाखाय आबुं फोरमायलाइ एबा नटिफिकेशनखौ फैगौ 11 फेब्रुआरियाव फोसावगोन। मोनथिहोबावनाय बायदिब्ला बे उफ्रा बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन होनायनि जोबथा समा 18 फेब्रुआरि 2021 सिम। बेबायदिनो 22 फेब्रुआरि 2021 अक्ट'आव बिजाथिफोरनि मुं बोखांनानै लाफिननायनि जोबथा सान जागोन। बिसायख'थिनि भट आजावनाया फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय बेलासि 4 रिंगासिम सोलिगोन आरो बिसायख'थिनि फिथाइखौ 3 मार्च 2021 खालि फोसावगोन। थामथियाव 6 फेब्रुआरि अदेबानि दिनैनि खालाराव जानो गोनां आबादारिफोरनि साखा बन्द होनाया दिल्लीयाव जानाय नङा। जाय जेराव दं बेवहायनो साखा बन्द खालाम होननानै भारतीय किसान इउनियननि दैदेनगिरि राकेश टिकैत बिथाङा बुंदों। लोगोसे 6 फेब्रुआरि खालारनि अदेबानि दिनैनि साननि साखा बन्द'खौ सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय 3 रिंगासिम मावफुंनो थाखायबो खावलायदों। गुबुन फारसे आबादारिफोरनि सोमावसारनाय आरो दिल्ली पुलिसनि कमिशनारआ आबादारिफोरनि साखा बन्द'खौ लानानै सिनियर पुलिस मावथिफोरखौ लानानै सावराय जथुम्मानि हाबाफारिनि गेजेरजों सावरायलायदों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथियाव थांनाय 4 फेब्रुआरि खालि कक्राझार पुलिसआ बारग' BLT अनसाय आफादनि आफादगिरि जनमोहन मोसाहारिनि न'आव थांनानै हरखाबै सिग्रोमहैयो। कक्राझार पुलिसआ गसाइगावआव मोननाय आयेन बेरेखा हाथियारफोरजों सोमोन्दो खालामनानै बे हरखाब सिग्रोमनायखौ खालामदों। बे हरखाब सिग्रोमनायाव कक्राझार पुलिसनि बारग' BLT अनसाय आफादनि आफादगिरि जनमोहन मोसाहारिनि न'निफ्राय सना रुफाजों लोगोसे 4 लाख नगद रांफोरनि सायाव लिस्ट खालामदों होननानै मोनसे खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों जनमोहन मोसाहारि बिथाङा। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों मोसाहारि बिथाङा बुंबावोदि थांनाय 17 बोसोर BTC ओनसोलाव जेबो बेबायदि जाथाय जायाखै होनना। हरखाबै पुलिसआ सिग्रोमनाया थारैनो जोबोद दुखुनांथाव आरो बियो मोनसे राजखान्थियारि खैसार होनना रोखा बुंथियो। बाथियाव तामुलपुराव हाग्रा बिफाननि सं दाननायाव आयेन बेरेखा दंफां आरो मिल बोखांनो हादों। बाक्सा आरो अदालगुरि सिमनानि गेजेराव थानाय तामुलपुराव दंफांजों लोगोसे मिलखौ बोखांनो हानाय जादों। मिथिबावनाय बायदिब्ला थांनाय माखासे समनिफ्रायनो ओनसोलाव हाग्रा बिफाननि नोजोरावनो आयेन बेरेखायै दंफां फालांगि खालामनायजों लोगोसे मिल फसंनाय जर'खा सुलुंखौ मोननो हानानै
हरखाब संदानहोयो आरो बे संदाननायाव गोबां बेसेननि दंफांफोरखौ बोखांनो हायो होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दथियाव बिटिआरनि गाहाय सदर कक्राझार नोगोरनि राजमेला फोथाराव रंगिना संगिना हाबाफारिजों 29 जानुवारि अक्ट'निफ्राय 20 फेब्रुवारिसिम 7थि माहारियारि फालांगि मेलाया सोलिगासिनो दं। कक्राझार सहरनि राजमेला फोथाराव 29 जानुवारि अक्ट'निफ्राय 20 फेब्रुवारिसिम खुंफुंनाय माहारियारि फालांगि मेलायाव हादोरनि गुबुन गुबुन रायजोनि पान्जाब, हारियाना, राजस्थान, सोनाब बंग रायजोनि सिलिगुरि आरो नर्थ इस्टनि गुबुन गुबुन ओनसोलनि फालांगिफोरा बाहागो लाफैदों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला कक्राझाराव खुंफुंनाय 7थि माहारियारि फालांगि मेला 2021 आव गोबां गानग्रा जोमग्रा सि जोम आरो नखराव गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनाव मोनफुंनो हागोन होनना मिथिनो मोनदों। 7थियाव मैया थांनाय 5 खालार शुक्रबार खालि मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय ISL जोलुर बादायलायनायाव बेंगालुरु एफसिआ गलसेबो सोनो हायाखै आरो बिनि हेंथायै गेलेनाय चेन्नाइ एफसिआबो गलसेबो सोनो हायाखै। आरो दिनै मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानो गोनां ISL जोलुर बादायलायनाया ओडिशा एफसिनि हेंथायै ATK एफसिजों गेलेनायखौ नुनो मोनगोन। 8थियाव पाकिस्ताना बेंगालुरु सिमनायाव नोजोर होनो आरो हाथियार बेरफ्रुग्रा बेसाद आरो निसा बेसादफोरखौ सिखाव खावनो थाखाय पाकिस्ताना ड्रन बाहायगासिनो दं। BSFनि गाहाय बिथोनगिरि राकेश बिथाङा थांनाय बुधबारखालि बे बाथ्राखौ बुङो। बिथाङा बुंनाय बायदिब्ला थांनाय 2019 आव सोनाबारि पाकिस्ताननि सिमनायाव 167 खेब ड्रन नुनो मोनदों। बेराफारसे थांनाय 2020 आव बे ओनसोलावनो 77 खेब ड्रन नुनो मोनबावदों। बेखौ लाना BSFनि गाहाया बुङो नसुंसे हादर चीन, रासिया, सौदी आरब, जार्मानी आरो इटालीनि ड्रनफोरखौ पाकिस्ताना बाहायगासिनो दं। बेनि अनगायै पाकिस्ताना गावसिनि काउन्टार ड्रननि गोहोखौ बारायहोनो नाजागासिनो दं। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।